एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' रिउसनाव बयखौबो बरायहरबाय नै जों बै बे गोजौ रेल लामायाव खामानि मावनो फैदों आरो बै नै हाग्रा बारि एकदमबारे बे जायगानि मुङा माने गामानि आरो ओमफ्राय ओइखिजा गामि दं आरो हारसा गामि राभा गामि ओमफ्राय हाजो दं बैखै दा जों नैबेयाव गोजौआव थांनानै आं देखायहैजोबगोन र' जायगाफोरखौ माखासेया जिरायना दं माथो मोसायाव गोसा गोसा रायलायसै आमफ्राय मबाइल खेबनाय नुबा रायगोन मास्टारफ्रा मायाव जिरायखुमादों थ' दावखोलांसै दानि बावै ओंखाम जाना फैदों माने हजम जायाखैना बा दालाङा मासि गोजौ ना मोनगोनलै ना रबिनियाव थ' दावखोदो सिरियाबो देन्जारसो हाजो जायगानि माबा रेल लामा जाहैबाय हाखर फुला मानखो मुनखो आयदै ए मा गाबदोंलै सनाराम मैदेर फैयोलै बिखिजा मैदेर गोगोमनो आरो दैबो मोननो नागिरा सिंखलबो नुखाया अन्थाइ बारि गोजा जाहैबाय रिं दैखर मोनगोन आरो ओमफ्राय हाजोनिफ्राय बोहैनाय दै मोनलोंगोन सोरनाबा सोरनाबा बरिं गायनायफोरनिखौ बेयाव गोजौ खेबै जालां सारमोन दं आरो गिदिर गिदिरफोर दा एसे ओरै बेकग्राउन्डखौ गोजौफोरखौ देखायलाबायगोन र' गोजौआव बै बे सायाव थानानै ओरै खिन्थाहरलाबायगोन र' मिउजिक सोनांसिगोन आरो ओमफ्राय रायलायनोबोथ' हाखाला सोर सोर खेबखुमानांसिगोन आं इयाव जिरायसिना दसे मेंबायलै आरो ससे 10 किल'मिटारसो दावखोलांबावबा बालुखुं मोनहैसिगोन आरो बालुखुं स्टेसन अरुणाचल जायगा मोनहैसिगोन बिफियाबो मावहैगोन खामानिखौ देखायलांबाय थागोन आं लासै लासैनो इसिंथिं मोनहैबाथाय ओंखाम जाखांलाबायनानै दामब्रा दुमब्रा मावफैलाजोबनांलायबायना गुर खारगासिनो दं खामानिया गलाबाय जोंना नै माल बोथोरलागासिनो दं आरो जागासिनो जोबोर साफा सानै एसे देखले खालामगासिनो दं सानाबा आदारसिगोन मोनासिगोन एकदम खारब्रे खायोलै सस्लायबोनाय ना नै ओरै सस्लायलांनाय ओरैजा डाउन गा गेलेनोसो मोजांथारलै माथो जागाव आयौ जालुनो नागिरलै आं आखाइ नागिरला मेंलायलायोलै गासिनो लोगोफोर लोगोफोर ब्लग भिडिअ जानला मोनलाखासो आलां फालां खालामलाबायबाय एकदम जायगाफ्रालाय मोजां बेरायथाव आरो माने बेरायनो हायाना बे खामानिसो मावनाय जायो जोंना ओमफ्राय रेलावलाय मेगनजों नुनालाय एसे जायगाफ्रा मोजां हाजोफोरखौ सिनारि ग्रिन नायनो मोजां जायो आरो ओमफ्राय बे समाव माने ओइ जोंना गारि फैबाय बै गारियाव थांसिगोन जोङो गेटआव दोनबाय सामानफोरखौ बाय बाय गामानि जायगा गाबोन लोगो मोनफिनगोन गाबोन बेरायफैफिनगोन दे आयो खुगा खुजोब्बाय माथो जायगाया
थान्दा नांदों मोख्रा नुलागोलै लामायाव मोख्राफोरखौ मोजां देखायनो र' दा मैयानि भिडिअआव मोजां नुस्लाबाखै मोख्राफोरखौ नुस्लाबाय थाबाय बादि बाखि बयलायबाव नामा राखिबाय बाजैखौ नायनो मोखां सुजुना केमेरा जाबाय नेक्स्ट मिनिट लादों नोङो मोनगोन सिदा गैया मोनगोन सनायसि नुहैगोन लोगो हमहैगोन नो हागोन गारिखौ नुहुरबाय लागाव नै बे ब्रिज गोदानाव माला मानखौ मोनबावगोन बे फारसेखै दाबो जायाखै बैयाव रेल बारस'ग्रालै रेल लामा बारस'ग्रा नाङा मोननायखौ नोङा राखिबनिबो बेग दंब्रा मैया गालांनाय मालाय उन्दुना दं नै बेलेग लेबारफोरबो दं बेगफोरा लादो बेगफोरा लादो बेगफोरखौ नायदो थफ्ला गिदिरथार माने लोगोफोर जोङो हर थानांगौमोन बायदि आरो ओमफ्राय मैया हर जाबाय ओमफ्राय दा जोंना थिकादारानो दोनला आरो माने ट्रेनजों फैबाबो एखे टाइम ओमफ्राय थांनायाव ट्रेनजों थाब फैगोन फैया आसा आरो बिदिनो होसोयो जेन थेन बहैबाय थानांसिगोन मोनाबिलिनि ट्रेनखौ आंनाथ' उनावबो मोनसे सिगाङाव मोनसे गिदिरथार गैया टेनसन गैया ट्रेना ओइ गोलाव लाव दङ रोङिया थांग्रा ट्रेन नैबे ग्रिनावनो गाखोनोसै ग्रिनावनो गाखोनांगौ मोजां समायो ग्रिनाव ट्रेना ग्रिनजों समायफ्लेनाय समायफ्लेनाय फांखाया नै सोर गिदिंनो लागाव मबाइलफ्रा चार्ज होदो बेयावनो दोनदो राखेबसा नै जोंना राङापारा स्टेसननिफ्राय खारबाय जोंना ट्रेना दा न'आव सौसिगोन आरामनो जिखुनु जाया आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना मिथिसारबो दं जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय साबस्क्राइब खालामदो थारदो जाय जायगायाव गोदान नटिफिकेसन हादों बाय बाय